खुलुमबाय लोगोफोर बाथ्राया दिनै सिदा सिदा पलिटिक्स भाइरेल कल रेकर्ड भाइरेलनि सायाव नङा दे लास्टआव एसे बुंजोबबावगोन बेखौबो जोबाखै कल भाइरेला ओंखारगोन आरो ओंखारगोन जिखियानो जादोला UPPL हानजायाव मा बिबान दङथाय बेखौ समस्थिनि जायगानि गबिन्द सारा मोनथिगौ आरो नैबे मानसिखौ NDFB वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि होननानै मोनथिगौ जायखौ बुङो रुजु जोंनि सेनियर सार जों बिसोरनि दैदेननायाव आरो बिसोरनि आन्दारावनो जों गोबां बोसोर थानानै फैदों आरो बिसोरनि पलिटिक्सनि बाथ्रा बुंनाय आरो गेरेलानि बाथ्रा होनाय ट्रेनिंआव जाखिनि फोरोंनाय आर्मि फर्मेशन बेफोरखौ फोरोंनाय जों बिथांमोननिफ्राय सोलोंबोदों पलिटिक्स बाथ्राखौबो जों बिथांमोननिफ्रायनो सोलोंबोदों बर' हारिनि बाथ्रा बुंनाय बिथांमोननिफ्रायनो सोलोंबोदों दिनै बिथाङा मा जों बिथांमोननि बाथ्रा मथे जों सोलोंनो हानाय नंलिया मानो सोलोंनो हाला आरो जों बिथांमोननि खोथा मथे थांनोबो हानाय नङा माबोरै थांनो हाया बिनि खारनखौबो खोन्थागासिनो दं बिथाङा बुंदों मा जों NDFB वेलफेयार एसोसिएशन जानानै मानो दाना लानो गोनां जादों ना बेनि बाथ्राखौ खेंफोरथिखौ होदों NDFB वेलफेयार एसोसिएशनखौ आहा बुंनांगौ जेबो गैया दानांगौ थिगैनो दं किन्तु नैबेल'सो इउनाइटेड फराम अफ NDFB नि जाखिनि मत' बैयाव वेलफेयार एसोसिएशनाव थाग्राफोर बिथांमोनाबो मिथिगौ जाय बुस्थुखौ NDFB आफादाव थानानै डिसबेन्ड जाखांनायनि उनाव मोनाखै वेलफेयार एसोसिएशनाबो दिनै बेखौ मावनो नाजादों किन्तु नै बावहाय दाखालि मोनसे सासे दैदेनगिरिया बुंदों दै सिदा सिदि बाथ्राखा पलिटिक्स ना पलिटिक्स हायोब्ला बिथांमोननिखौ पेन्डिं जालांनोबो हागौ बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों खारन दिनै इउनाइटेड फराम अफ NDFB आ जाय खामानिखौ मावदों वेलफेयार एसोसिएशनाबो बे खामानिखौनो मावनो नागिरदों जायहा दिनै रिहेबिलिटेसन मोनाखै जायहा दिनै मार्टियास फेमिलिफ्रा दिनै 5 लाखखौबो मोनाखै जायहा दिनैहाय केस पेन्डिं जानानै दङ बेखौ दिनै इउनाइटेड फराम अफ NDFB आ मोजाङैनो मोजां थाखोसिम सहैनानै दङ बावहाय सोरबा आफादा रंल' लाफादेरदों थिग बेफोरबायदिनो दा NDFB वेलफेयार एसोसिएशननि स्टेट गभर्नमेन्टआथ' मा नोंबो फै नोंजोंबो सावरायगोन नों फै नोंजोंबो सावरायगोन नाथाय बावहाय थांखियानो जुदि मोनसेल'बा नङा होमबा थांखियानो NDFB वेलफेयार एसोसिएशननि थांखि इउनाइटेड फराम अफ NDFB नि थांखि मोनसेयानो नाथाय बावहाय मोननै जानानै थाङोब्ला लास्टआव पलिटिकेल राजनितिकनि लाबालाबखौ नायनानै स्टेट गभर्नमेन्टआबो बोरैबा पेन्डिं खालामनानै नोंथांमोना ज' जानानै फै होननानै दिनै इउनाइटेड फराम अफ NDFB आ जेरैबायदि सावरायनानै स्पिड जालांदों ओरैबायदि स्पिडआव सावरायदों ओरैबायदि स्पिड माने एसेब्लाबो केसफोरनि बिथिङावहाय दाखालि सासे दैदेनगिरिया बुंहरदों आं मुं मख'नो सानाखै बावहाय जे नोंथांमोननि आसामाव थानाय जिसिबां केस गोनां बा आउट अफ स्टेटआव थानाय केसफोराबो जायनाव वारेन्ट थांदों बिथांमोना थाबनो जोंनि NDFB सेंग्राफोरखौ सोरबाया जुदि पुलिस डिपार्टमेन्टआ जुदि NDFB फुराना केसखौ लाना जुदि हमनो होननानै एरेस्ट खालामनो होनना जुदि थांदोंब्ला नोंथांमोना थाबनो जोंनो इनफरमेशनखौ हर नङाब्ला बिदिनो जेलाव थांनांगोन उसुबिदा जायो जोंहा जेलाव थांखांनायनि उनावहाय माखासे बाथ्राखौ बुंनो एसे उसुबिदा जायो बेफोरबायदि बाथ्राखौ दाखालि सासे आसामनि दैदेनगिरि ना बेबो बिराद गिदिर पावारफुल बिथाङा फोरमायहरदों थिग बेफोरबायदिनो नैबे वेलफेयार एसोसिएशनाथ' बै स्टेजसिम सौहैयाखै होनबा दिनै वेलफेयार एसोसिएशननिसिम मा आसा दं बे बाथ्राया जिखियानो जादोंला आं बे बिथिङावहाय बारा बुंनो सानाखै आरो नैबे मोनसे खोथाखौल' बुंहरगोन आं जे जोंनि जायफोरनि NDFB नि सोद्रोमाफोर बिथांमोननि पुराना केसखौ लानानै जुदि सोरबा वारेन्ट केस हरदोंबा आरो पुलिसफोरा जुदि नागिरदोंबा थाबैनो इउनाइटेड फराम अफ NDFB नि जेनेरेल सेक्रेटारि रिमिनलां आरो सिला सार आरो नैबे नायस्रां वारि बिथांमोनजों
थाबनो जगाजग जालायोब्ला बिथांमोना थाबैनो जाहाथे बै दैदेनगिरिनो थाबैनो फोरमायहरनो हायो। ओंखायनो जोंनि NDFBनि जायफोर सोद्रोमाफोर सोरबा वेलफेयाराव थाग्रायानो होन सोरबाया इउनाइटेड फरामावनो थाग्रायानो होन बिथांमोना थाबैनो फोरमायहरलायोबा मोजां। आं नैबे मोनसेखौसो लुबैलायदों। मानो होननानै बुङोबा NDFB वेलफेयार एसोसिएशना जि खामानि मावनो लादों मावलांबाय था। नाथाय नोंथांमोननि थांखि इउनाइटेड फराम अफ NDFBनि थांखि गोबां दंलायो जे नोंथांमोना जुदि नैबे मोनसे पार्टखौ मावदोंबा नोंसोर मावदो, जों गोदानै नैबे मोनसे पार्टखौ लादों नोंथांमोना बेखौ दा मावसै बास बेफोरबायदि रानलायनानै जुदि मावोब्ला खामानिफ्रा थाबैनो आवगायलांगोन। नोंथांमोनजों सावरायनायाबो इउनाइटेड फराम अफ NDFBनि सावरायनायाबो डेभेलप जागोन आरो NDFB वेलफेयार एसोसिएशननि जाखिनि सावरायनो होननानै थांखि लानाय बिबो दावखोलांगोन। तो आं बेखिनि बाथ्राखौ बिथांमोननि बे मोननै आफादनि बाथ्राखौ आंबो सासे मेम्बार इउनाइटेड फराम अफ NDFBनि सोद्रोमा आंबो नैबे वेलफेयार एसोसिएशननि NDFB वेलफेयार एसोसिएशन बिथांमोननि बाथ्रा बे मोननै पार्टिनि बाथ्राखौ दोनथ'नि। दाना फैदो नैबे पलिटिक्सनि बाथ्रा राजनितिक ना राजनितिकआवथ' बहुद बाथ्रा बुंलायो। माब्लाबा जों बांलादेशआव गोबां बोसोर थाना फैनाय ना गावनि फिसाखौनो हाथारलायनाय पलिटिक्सनि थाखाय आवामि लीग आरो BNP बे मोननै स्ट्रं आफाद हिसाबै बिथांमोननि गेजेराव गोबां जाथाय जालांदों। बै समाव नुबोदों खोनादों। खिन्थु दिनैनि दिनावहाय आं नैबे जोंनि BTC स्टेटनि बाथ्राखौ आं बुंला। दिनैहाय रुजु सारा मा बाथ्रा बुंदों बिथाङानोथ' UPPLनि सासे ना सोद्रोमा मेम्बार बिथाङाथ' गबिन्द सारनि खिबु खारफाबाय थायो। 4 बोसोर रुजु सारा बबे जायगायाव थाया मानो दिनैसो NDFB वेलफेयार एसोसिएशन दाब्रबना सासे आफादगिरि जानानै नैबे माबा मोनसे नैबे बाइ इलेक्शनाव सोरखौबा खावलायनाय ना बिदिब्लाथ' नैबे नोंसोरनि बे NDFB वेलफेयार एसोसिएशना 100% बियो पलिटिक्सजोंसो सोमोन्दो गोनां। नोंथाङानोथ' दिनै नोंथाङानोथ' कुइसन नोंथाङा बुंनो हायोना आं 4 बोसोराव थानानै बेखिनिखौ मावबोनो हायाखै। जायफोरा दिनै मोनाखै बिथांमोननि बाथ्राखौथ' नों बुंनो हायो रुजु सारा मानो बुङाखै? 4 बोसोर नोंथाङा दिनै बिबान लानानै थादों UPPLआवहाय बिबानगिरि लानानै दङ पलिटिक्सआवहाय। प्रमद बर'खौ नोंथाङा थांनानै रुमाव हाबहैनानै बुंहैनो हायो। आरो प्रमद बर' सारनि गियाना नैबेबो जे माबा मोनसे बिहैयोब्ला जागोन दे 100% नों फैदोल'नो मालाबाबो ना हाया साननि र' सिन्था खालामनि एसे बे मोनसे रावा गैया बिनाव। गासैबो जागोन खिन्थु मोजां खुन्थिया गायनानै लाफेराखै। UPPLनि आफादगिरि प्रमद बर' सारा मालाबाबो खुन्थिया मोजां गोरानो गायनानै लानो हायाखै 4 बोसोराव। जायनि जाहोनाव दिनै गोबां रायजो राजाया दिनै खुद्रिसारनो हमदों। रुजु सारखौबो दिनै खुद्रिनो हमदों। गोबाङानो बुंदों नाथाय खौरां बिजोंफोराव बेफोर ओंखाराखै। ओंखारबावगोन रुजु सार नोंथाङा बुंजागोन नोंथाङा खोनासंनांगोन। नोंथाङा दिनै सासे NDFBनि सासे दैदेनगिरिमोन गोख्रोंनो मावथिमोन। UPPL हान्जायावबो नोंथाङा गोख्रोंनो केम्पेननो माबा माबि बिदियाव रल लादोंमोन। नाथाय दिनै 4 बोसोरनि उनाव दिनैहाय नोंथाङा बुंखांदों जोंनि NDFB सेंग्राफोरा दिनै सासेबो मोजां रोखोमाव गैया होननानै बेखिनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों। दिनै मानो बुंदों? मानो बेफोर खोथाखौ दिनै रायखांनो गोनां जादों? 4 बोसोर नोंथाङा बबेयाव थायामोन? NDFBनि सेंग्राफोरा दिनैहाय न' लुनायनि लेबार मावना जानो गोनां जादों। रुजु सारमोना लाजियाखै एसेबो। दिनै नोंथांमोना बिराद दामि गारि गाखोदों दामि मोजां जायगा थांदों। दिनै बै सुबुंफ्रा NDFBनि सेंग्रा सोद्रोमाफ्रा दिनै हाजिरा मावनानै जानानै दं। जायफोरा दिनै बेटारि गारि सालायनानै जानानै दं। साख्रि मोनसे गैया नोंसोरनि सरकारा होफिननो हायाखै। NDFBनि जाखिनि सेंग्राफोर बिथांनो 3rd ग्रेड 4th ग्रेडब्लाबो माब्लाबाबो होनो हायाखै रुजु सार नोंथांमोना बेखिनि बाथ्राखौ बुं। सिमानबो लानांगोन नोंथांमोना। दिनै गोबां मानसिया दिनै स्ट्रक जानानै थैलांनो हमदों। सोरबा बेमारि जानानै दिनैहाय थैलांनो हमदों। सोरबा पंगु जानानै दं। बिथांमोननि न'आव नोंथाङा हाबहैफेराखै रुजु सार। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय रुजु सारनि बारै गोलाव बाथ्रा बुंबावनो सानबावदोंमोन आं। नोंथाङा दिनैहाय माबा मोनसे आफादनि आफादगिरि जानानै बुंनो समायामोन दिनैहाय जों नोंखौ बबेबा मोनसे आफादनि आफादगिरिखौ
थेवबो जों बुंनो गोनां बायद'था आफादाव जोंबो खस्थ' मोनबोदों जोंबो दुखु दाहा लाबोदों भुटानाव जेब्ला एनसि केम्पआ एटेक जादों अब्लानि समाव बस्था माइरं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जायखौ जोङो उदां होननानै बुङो एनसि केम्पआव अब्लानि समाव गबिन्द बसुमतारी सार दंमोन धीरेन बर' सारमोन दंमोन अब्लानि समाव बिथांमोननि सिकिउरिटि गार्डमोन आं अब्लानि समाव बिथांमोनखौ ओंखाम जाहोग्रोदों थिग एकथासो समावहाय ओंखाम जाहोदों जाहोखांनायनि उनावहाय मा जादों जों मना ओंखाम मोनजास्लाबाखै जों सान फुंनि 6टायाव जानानै सानसे मोनजायाखै जोङो फुंनि 6टायाव ओंखाम एसे मोनजादों बेल' सानजौफुनि ओंखाम मोनजायाखै बम गावहरबाय बावहाय जों खारनो गोनां जादों फार्स्ट बांकारनि मानसि सासे जोंनि NDFBनि सोद्रोमा बमनियाव थैदों गबिन्द सारमोनखौ दिनै लाबथिंनानै बे समाव जोङो मा मोनाखै उदाङा अब्लाना हाद्रि ख्रेब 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 मनाया हाद्रि जुबमोन ना हमना लाबोनानै मनाखौ सुवाखैमोन बावहायनो ओंखामखौ गामला देक्सिनि ओंखामखौ सोना लाना थांनानै जोङो जाहैनांदों बालाजों जाबजों जादों गोसोआव दं बेफोरखौ जों गोसोआव दं बिखा खामो मालाबा बेफोरखौ गोसोखांबा रुजु सार नोंथाङा 4 बोसोर बबे लैथोआव गोजोमनानै दंहैयोमोन दिनैनि दिनावसो थुब्लावनो NDFBनि बाथ्राखौ मोजाङै रायखांफैदों रुजु सारा जोंबो दुखु मोनदों जोंनिख्रुइ रासिन नोंथांमोना दुखु दाहा लाबोदों नोंथांमोना मा खस्थ' मोनाखै नोंथांमोना फेमिलि लानानै केम्पआव थायोमोन नोंथांमोननि थाखाय गोबां दुखु दाहा लादों NDFBनि सोद्रोमाफ्रा जायफ्रा दिनै हाजिरा मुजिरा मावना जानानै दं मस्ट सेनियरफोरानो दिनै गोदाव सोराव जानानै दं बाक्साफोर बायदियाव दिनै गोबां जोंनिबो सिनियर बिथांमोना दिनै गोबां दुखु खस्थ' लानानै दं बिथांमोनखौ मानो नायाखै रुजु सारमोना मानो सानफेराखै एफा नोंथांमोननि बेट्सनि सिनियरफोरखौनो नोंथांमोना लानानै मानो मोजां सावरायाखै NDFBनि सोद्रोमाफोरनि केसनि बारै मानो प्रमद बर'नि सिगाङाव मानो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि खोथाखौ मानो रायलायाखै मानो बुंफेराखै नोंथांमोना बुंनो हाया बांद्राय गलाम जानो नाङा पलिटिक्सनि बांद्राय बिखारि जानो नाङा सिदा बुंग्रा जानांगौ सरि सार रुजु सार आं नोंनाव क्षमा बिदों मानो होनना बुङोबा नोंथांनि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय थ' गोलाव बाथ्रा बुंबाय आंनि बाथ्रा बुंनायाव जुदि माखासे बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो रायजो राजानिसिम क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि